जा थाब थाब थाबायब्रा मा गांग्लेटफोर खासुफोरबायदि थलासैब्रा। ओइ आं गाबनो लुगैथारबायलै बहा गाबनो जायगा मोनगोन आं थाब नागिरना होदोलै सनथला। साला सुवाद अमा राजा नों बेबायदि गांग्लेट बायदि मानबायबा गाबनो जायगा नागिरना मोनगोन नामा? थाब थाब थाबाय सेसाफोरबायदि मै बायदि पारल'। होद मोदैया गहं गहं जाथारबायलै जायगा नांसिगौ आंनो गाबनो। होमबा बेयावनो गाबदो। ओइ नोंबो दुखु जानाय समफ्राव मेमे बायदि रायलायलै मेमे मेटेरियेल। मा मेमेलै? ओइ मिम्सलै मिम्स। नोंनि थाखाय दुखु जाफादोब्रा आंबो बेनिखायनो नोंनो गाबनो थाखाय जायगा नागिरनो नोंखौ लानानै फैदों। फैब्रा फै थाब थाब थाबाय। हेलौ लोगोफोर आंनि जालु जाला बेरायलु बेरायला इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। दा आं मा खालामफैदोंमोनथाय आङो? मम' जानो फैदों, मिक्सार जानो फैदों, फुसका जानो फैदों, बायदिसिना जानो फैदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो? बा दुमफाव बिराद गिदिर इउटुबार जाथारबाय माथोलै नोंलाय? जायाखै मा दासो स्टार्ट खालामहांदों मेगन नोजोर फोनांलायबाय दा थ' खुगासो नांलायलांसिन बे। आच्छा बै अमा राजा नङा होनलाय? आंबो मिथियालाय अमा राजा नंगौना नङा गावबागाव सोंना ला। माहाय अमा राजा मोखाङालाय मा बुथबथब बेरेजोंसो जोजा हरजाबाय नामा? दुखु जादों आंहा दुखु सोरनो बुंबा सोर बुजिगोनथाय। बेनिखायनोथ' गाबनो जायगा नागिरगासिनो बियो दुखु जानायखायनोथ'। बेनिखायनो गाबनो थाखाय लाना थांनो नागिरदों आं मोनसे जायगायाव। तारमाने बाजै गलायाव लांनो नागिरदों अमा राजाखौ? नोंबो आरोदि मा होनो? आंखौ मिथिसानदों बाजै गलायाव मा मोनो जौ मोनालाय जौ गिसिखौ लोंगोन आरो नोंसोरलाय गाबनो जायगा नांगौनो बिसोरनो। ओमफ्राय अमा राजा मानि खुसियाव गाबनो ओंखारदों नोंलाय? नोंहाथ' दुखु जानो रोङाना? जावदों नामा नोङो? आंखौ जावदों नामा नोङो दुमफाव लोदो बुसाव? हे अमा राजा सब समाय जावनायल' नुयो सिखाजोंसो जावखोना खदालजोंसो जावखोना रुवाजोंसो जावखो आंलाय? खुगायानो जि गोबौब्रा दुमफाव नोंना खुगायानो जि गोबौ सिखा रुवानि जेबो गोनांथि गैया। है आं दिनै नांलायनो हाथ'नाय नङालै बिराद मेंदों गोसोआ गाबनो थांनोसै सनथला। देब्रा थांनो मोना खिन्थाग्रो मा जामारदों बुंलाय? दाल में कुछ काला है नङा होमबा? देलाय खोन्थालाय। दुमफावनो खोन्थानोसैलै दुमफाव उनावबाबो मिथिखागोन नङा होमबा? मा खालामबाय थालै जायखिजाया आंनो गाबनो जायगा नांगौ मोदैया गथारसै आंना गन्थंथिं मेगनथिं खुगाथिं जाला माबालै सानसेया हाबा जासिगोन नालाय दुखु जाबाय अमा राजाया। दा अमा राजानो गाबनो जायगा नांगौनो सोमसिखौ बावगारनो हानाय ना मा बुंगोन आं मोनथिला आरो जायखिजाया जायगा नागिरना हैनोसां। गाबनोबो जायगा नांगौ आरो आयु अमा राजा मा दुखु जादों होननानै बयनिबो सिगाङाव गाबनानै खोन्थागोन नामा आङो? गाबनानै खोन्थाबा सोरबा आंनि खाथियाव सोमसिखौ लानानै होफैनो हागोन नामा? सैथो करेक्ट बेबो। माथो होनबावगोन आं अमा राजा नोंखौबो मालाय हाबा जासिगोन जाथोंसै आरो नोंहाबो मालाय मानोथो गाबनांगौ जाखो? गाबथोंलै सुवाद अमा राजायाबो सोमसिखौ सोगाबदोंमोन ना बेबो फाला बदल गाबथों बेबो गाबथों। मा नोंसोर आंनि दुखुखौ लानानै जखा सुलायगासिनो नामा? थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै होद नाङा आंनो हारसिं गाबहैलाबायगोन आं बबावबा साला मानसिफोरनि दुखुखौ खोन्थाबा उल्था मिनि जायोसैलै बेनिखायनो मानसिफोरनो दुखु खोन्थाजामारा। जोंब्रावलायबाय दा थुदो लाना थांसै आं नोंखौ जायगायाव। दे मानोथो गाबहैलाबायनांगौ जाखो? जि दुखु जादों जोंनि सिगाङावनो दुखु जा जों नोंनि लोगो ना अमा राजा मोजांबाबो गाज्रिबाबो जोंसो नोंखौ हेल्प खालामो जाम्बा अमा राजा जिराय बेयावनो दुखु जा दे जिरायफैदो। माथो ज' थारलै दिनैलाय बयबो दसथे बम्ब्र फै माबाफोर सिरियास टपिक सोलिगासिनो नामाब्रा? माबालै दसथे अमा राजानो गाबनो जायगा नांगौनो दुमफावआ बेयावनो गाबनो लाखिबाय बेखौ। मा गाबनो जायगा नागिरलायनाय जाखोलै? खोनागोन अमा राजाया। ओइ सन्थला मोस्रोमनि रायखुमालायनायखौबो खोनायो नोंसोरथ' आरो मानसिबावसो। आच्छा बेफोरखौ बाद हो अमा राजा नोंलाय मानोथो दुखु जाबाय थाखो देलाय? ओइ दुमफाव मानो सोंबाय थायोब्रा? मोनथिखानानै मानो सोंबाय थायो? दुखुखौ मिथिदों दा बहा जादों? गोरबोआ सादों बिखाया सादों उदैया सादों मेगना सादों गोसो गोरबो उथुमै हारा गासिबो साजोबदों। आं बोरै नायनानै थानो हानोब्रा सोमसिखौ मालाय हौवाजों थांनायखौ? आं मोनथियालै नै जागायबायनो गाबनो ओंखारनाय आंना।
हामबायसै अमा राजा हामबायसै गाबनाङा अमा राजाया गाबलायथारदों र' भिडिअ बानायनि दैनि दोहौ बायदि गाबथारदों माथोलै अमा राजा दे लागाव अमा राजा लागाव खुसि मोनदों बेहा अमा राजाया मालायखौसो गाबलाय दिनै गाव गाबदों बेनिखायनो एसे खुसिखौनो मोनदों दे आं खोथायावनो दङ माथो मालायखौ गाबहोग्राया सानसे गावबो गाबफिननाङो होननानै बेनिखायनो दिनै अमा राजाया गाबनांबाय दा अमा राजा बोरै मोनदों गाबनानै सुवाद गाबनायाबो गोदै गोखा थायो नामा गाबनायखौ गाबनाय बायदि मोनदोंब्रा फै नोंबो गाबफानोबा गोथावथार थफिराम मबाइला देख्रु जागोन मिथिबाय जल्दी मबाइला बन्द खालाम मेथ' डर गैया थफिराम थफि सिङाव खानाय गैयै हा नोङो मालायनि दुखुखौ बिदि मिनिदों नोंनि दुखुआव सोर मिनिगोन हा नोंनि दुखुआव सोर मिनिगोन आं मिनिनांगौ नामा अमा राजा दुखु जालायथारदों देलाय खोन्थालाय सोमस्रि दस्तिया हाबा जासिगोननोलै बेनिखायनो दुखु जादों मा होनदों सोमस्रि हाबा जासिगोन सोरजों बहा होद आं सोमस्रिखौ हाबा जानो होआ थफिराम इउ आर राइट जों सोमस्रिखौ हाबा जानो होआ माखौथो मोखां नायबाय थादो थ'दो सोमस्रिखौ हाबा जानो होआ जों लायनोसै बहाबा दोनखुमाहैनोसै सोमस्रिया नोंसोरनि प्राइभेट प्रपार्टि नामा नोंसोरनि गोसो बायदि नोंसोर बहा दोनै बेहायनो थाहैनांगौ बेहाबो मोनसे लाइफ दङ जिउ दङ बेहाबो हाबा जानांगौ मिथिबाय अब्लाबो बेबा सोरजों हाबा जागोन बोराय हौवाजोंसो थांगोन ना मागोन फेसबुकनि सेंग्रासो नालाय आंथ' फेसबुकनि सेंग्राखौ फोथायथारालै अब्लालाय माबा मोनसे राहा लामा लानोसै नामा नोंनावसो बिराद बुद्धि थायो खोन्थालाय नोंनि बुद्धिखौ खोनासंनो बेनि हौवाखौ लोगो हमनानै सोमस्रिनि सोमोन्दै गाज्रि गाज्रि खोन्थानांसिगोन ओमफ्रायलाय मा जागोन बुरबेकफोर नोंसोर मिथिया नामा नंखाय रावाव बेसेबां पावार दं नंखाय रावा बेसेबां गोहो बोलो गोनां बेसेबां स्ट्रं जेरै मानसिफोरा नंखाय रावखौसो थाब फोथायो सैथो रावखौ फोथायनोनो नागिरा सोरबा जुदि आमोखाया बा आमोखिनि आखला जोबोर गाज्रि होननानै खोन्थायोब्ला नङाबाबो बानायनानै खोन्थायोब्ला मानसिफोरा बेखौनो नंगौ साननानै लागोन आरो बाख्नायनानै खोन्थायोबा एल' होननानै बारा रियेक्ट खालामनाय नङा आरो गाज्रि आखल सिखाव दाखेद होननानै खोन्थाब्ला खोमाया थोंगोर जागोन आरो खोथाया नङायानो जाथों खिन्थु बिदि खोथाया गोसारनो बारा गोबाव नाङा नंखाय खोथाया मानसिफोरनि खुगानिफ्राय खुगा गोसारनो बारा गोबाव नाङा सैथो खोथाखौसो मानसिफोरा लाखुमानानै दोनबावो जि सैथो बेखौ मानसिफोरनो खोन्थानो नागिरा मानसिया मोजां आखला मोजां बेखौ बारा बुङाथ' मानसिफोरा गाज्रि फाव फान्दायनानै बा नंखाय खोथाखौसो गोसार होजोबो आरो नंखाय खोथाया गोसारनो थाखाय मा होनगोन बेखौ रकेटनिख्रुइ स्पिडसिन खारो मिथिबाय नंखाय खोथाफोरा नंगौथ' आरो नंखाय रावा बेसेबां पावार गोसा दानो खोन्थानि आङो बै सन्थलाया जिबायदि आखल गाज्रि हिनजाव गुन्दा माथो नोंखौ दानि हिनजाव गुन्दा होननानै गामियाव खोन्थालाय गाबोनो बिराद फेमास जागोन नोङो नंखाय रावा ओरैबायदि पावारफुल होनबाय दा मिथिबाय बेनिखायनो सोमस्रिखौबो फाव फान्दायनानै नंखाय बाखाय राव बुंनानै बिनि हाबाखौ केन्सेल खालामनांगौ मा बुंगोन नों जेनेबा सोमस्रिनि सोमोन्दै डेम' नायनो नामा नोंसोर डेम' सोमस्रिनि जानो गोनां हौवानि फन नाम्बारखौ हर आंनो दानो आङो बिनि फोरमानखौ खोन्थानो आं नोंसोरनो ना मा बुङो दुमफाव नायो ना नाया फोरमानखौ नायगोन मानो नाया जानो दे थाब आंहा गाबफिननांगौ दाहाय र आं फन खालामना बिहरनि हेलौ सोमस्रि दस्ति आंनो नोंनि जानो गोनां हौवानि फन नाम्बारखौ हरलाय एसे मोजां गाज्रि खबर लानि नोंखौ मोजाङै जानो हागोन ना हाया सोंहरनि देब्रा हर दस्ति हर आच्छा थेंक इउ थपिराम नाम्बार हरबाय आं लालाय नाम्बारखौ हेलौ आं थपिराम टपिक गेल्ला बहा दङलै नोङो हायोबा बादुला सेन्टाराव थाब फैनो हागोन नामा आं सोमस्रिनि सोमोन्दै माबा मोनसे खोन्थानो फनाव खोन्था जाया सोमस्रिनि सोमोन्दै अब्लासो नोङो हाबा जागोनखौ डिसिसनखौ लानो हागोन जायखिजाया फैलाय नोङो बेयाव फैग्रो माबा मोनसे खोन्थानो आङो सोमस्रिया बेसेबां गाज्रि बेनि सोमोन्दै खोन्थानो माबार फैब्रा दा नों सोमस्रिनाव दा सोंहरथ' उनाव सोंना लाबानो जाबाय जायखिजाया आंखौ लोगो हमफैग्रो मोजां जाथारदों नालाय आइडियाफोरा फोरमानसो देखायनो नागिरदों दा नोंसोरनो नंखाय रावा बेसेबां पावारफुल होननानै दा साला नायबाय था हनै मोनफैबायबो खोमा मानसियाबो आंखौ सोर लिंहरदोंमोन नोंसोरनि गेजेराव आं लिंहरदों आं आच्छा मानो लिंहरामोन दे बुंदो नों सोमस्रिजों हाबा जासिगोन नङा होमबा औ नंगौ आं सोमस्रिखौनो हाबा लानो नागिरदों नाथाय खोथाया माबार खोन्थादो खोथाया जाबाय
बुंबाय सोमसिया सासे गिलु बालु सिख्ला बियो आंनि बिखानिफ्राय बिखा बख'ना लानानै थांदों दासिमबो होफैफिनाखै मा होनलाबायदों औब्रा सोमस्रिया आंनिबो गार्लफ्रेन्डमोन बियो आंखौ थगायनानै आंनिफ्राय फैसा जानानै खारदों मा नंमारगौ नामा खोथाया नंगौखायसो नोंखौ खोन्थानो लिंहरदों दा सोमसिया बारा थिग नङा बे बिदिसो नामा थेंक इउ खोन्थाना होनायनि थाखाय नुबाय नंखाय खोथाखौसो फोथायबाय दा र' थाथ' आरो माबा खोन्थाबावनो दङ नामा खोन्थानालाय जेबो गैला नाथाय नोंनि दिमागखौसो एसे चेन्ज खालामनो फैदों आं बुजियासै नोङो जानो गोनां हिनजावनि फारसे एसेबो फोथायनाय गैया नामा नों मालायनि खोथायावसो फोथायबाय हा नोङो सोमसिनाव सोंना लानो हायामोन नामा माबाफोर प्रब्लेम दङबा माबाफोर मिथिनांगौबा नों सोमसिनावनो सोंना लानो हाया नों मालायनि खोथायावनो मालायनि खोथा खोनासंनानैनो नों सोमसिखौ गाज्रि सानबा जासिगोन नामा फाय खोथाखौलाय मानसिफोरालाय बोरै खोन्थानांगौ जाखो माबा मोनसेथ' आखला जाखाया बेना बेनिखायनो आंनो खोन्थादों बिसोर मानसिफोरनि खोथाखौ नुवालासिनो रावनिबो खोथाखौ दा फोथाय गाव मेगनजों नुबासो फोथायनांगौ मिथिबाय दानिफ्रायनो नों मालायनि खोथाखौ लानानै सोमसिखौ बेफोरबायदि गाज्रि सानोब्ला उनावबो नों बेबायदिनो सानबाय थागोन आरो मोनसे खोथा सोमसिया बिराद मोजां आरो बिसोर सानैया नोंखौ टेस्ट खालामनो थाखायसो बेफोरबायदि बुंदोंमोन जे नोङो सोमसिनि थाखाय मोजां नंगौना नङा बेखौसो जों आनजाद नायदोंमोन मिथिबाय आरो सोमसि बायदि सिख्ला मोननांगौआ खाफाल गोनांनिसो बाथ्रा गोजोननाय थाबाय नोंनिसिम नोंथांनि बोसोनखौ आं मानिसिगोन आं दिनैनिफ्राय रावनिबो खोथाखौ खोनासङा गाव जुदि मेगनजों नुवाब्ला माबा मोनसे फोरमान मोनाब्ला आं जेबो मालायनि खोथाखौ खोनासंला दे आं फैबाय आइ दंबाव प्लानिंआव एकदमबारे दै लखबजोबनानै होबायलै दा मा जाबावनांगौ जाखो सोमसियाथ' हाबासो जाथारनांसिगोन बेजों दंफाव लोदो बुसाव नुबाय बे सेंग्राया सोमसिनि थाखाय मोजां नङा मानो नों सोमसिखौ मोजां होननानै खोन्थाफिननांगौ बिनि सिगाङाव बे सेंग्राया मोजां ना गाज्रि बेखौ आं बुङा दै खिन्थु बे सेंग्राया मालायनि खोथा लाग्रा आं मोनथिबाय आरो ओमफ्राय आं सोमसिखौ मानो गाज्रि होननानै खोन्थानो हा बे सेंग्रानो आं जुदि सोमसिखौ गाज्रि होननानै खोन्थायोब्ला बे सेंग्राया बेखौनो नंगौ साननानै मालायफोरनो खोन्थाहैसैलाय आरो मालायफ्रा मालायफोरनो बेबायदिनो गोसारजोबगौमोन सोमसिया जे बदनाम जागौमोन दा बेनिखायनो आङो खोन्थाबाय सोमसिया मोजां होननानै आरो आं सोमसि बेसारिखौलाय मानो गाज्रि होननानै खोन्थानांगौ जाखो खोन्थाया अब्ला सोमसि हाबा जामारसिगोनसो होमबा महाराजा आंबो दुखु मोनदोंलै सोमसि हाबा जागोनखौ खोनानानै आंसो मोननांगौमोन सोमसिखौ माथा गरम खालामजोबसिगोनलै बिसोर आंखौ थालालां थ'फिराब गाबहैनोसै बहाबाफोर आं दा गाबनो टाइम गैथ'लालै महाराजा अमा बेदर लायनो थांनांगौ आं होमबालाय आंनो दुखु जाहैसैब्रा जेराव मेरावनो गाबथाबायलै अमा राजा लाना थांसैलाय नोंखौ थुदो बाजै गलायाव आयु अमा राजा गाबलायथारदों माथो फैसा दाहार लानाय जेव जाबाय नामा बेनिखायनो गाबदों नोंथ' ओरैनो गाबलाबायाना ओइ दंबाव हाफांखौ लानो नांगौलै आं हाला बे हाफांखौ हाला आं मानो गाबदों बेयाव अमा राजाया हा सन्दला सोमसि हाबा जासिगोन नालाय गाबदों दासो मोनदों मालायखौ दुखु फोनांग्राया दासो गावहा मोनफिनदों हामदों आंथ' हामदोंसो होनगोन सोमसिखौ गाबोबाय थानाया जौ फाग्लि खालामनाया सोमसिखौ हा बोरै खालामामोन नों बोरै दुखु होबाय थायामोन नों सोमसिखौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थानाय समावबो मालाय सिख्लाफोरजों लाइन मारिग्रा ओमफ्राय सोमसिखौ गोसो थोबाय थानानैनो हांग्रि मिन्थिखौ हाबा खालामनाया दासो मोनदों नों दासो गाबदों नों आरो गाबबाव नों होख्राव गाबबाव बै समाव आं नादानमोनब्रा नादान नै नों नादान मानसियासो बैखौ गोसोथोलाय गोसोथोयोमोन दा आंखौ मानसिफ्रासो गाज्रि मोनसिगोन खुगाया बारा होननानै नाथाय सैथो खोथाखौसो बुङो आङो सैथो खोथाखौ बुंबा बयबाबो रागा जोंखायो दालाय अमा राजाया गोदो सेंग्रा समाव बोरै सोमसिखौ गाबहोबाय थायामोन ओमफ्राय बोरै सोमसिखौ थखा होनानै फोथा खेबस' खालामनानै हांग्रि मिन्थिखौ हाबा खालामनाय बियो आंथ' अमा राजाखौ दाबायदियाव गाबनाय नुबा मोजांसो मोनो आङो नै दरखा गाबनो मोनैनो गाबदों आं हाबां बहाथो थांनो फैदों नोंलाय माबा पक' पेन लांनो फैदों आं गथ'फोरनि थाखाय थांलै हाबां आंनि मेगननि नोजोर नोंखौ नायबाय थानो हालां थिउरियारिया दांखा सिसिनै नोंनि मोखाङा सना दादेरनाय नालाय नायबाय थानो गोसो जाया आंबो नोंनि मोखांखौ साला अमा राजा खिथौ खिलानानै खारग्रा नुबायना बेनि थाखायनो दुखु जानो जायगा नांगौ आंनो नुवाखै हाफाङा बोरै जावना गालांखो आंखौ हाय नोंस्रा बहा मा गाबलायबाय थाहाय आंबो थांसै न'आव आच्छा अमा राजा सन्थला मा सोमसिखौ हाबा जाहोमारो आरो बे सेंग्राजों आं हले फेसबुकनि सेंग्राफोरखौ फोथायालै आं फेसबुकनि सेंग्राखायनो आं हाबा होनो गोसो गैथारा आं मालाय सोमसिखौ हाबा जानो लुगैगोन नालाय आं लुगैयालै अब्ला मिशन मोनसे बानायनोसै मिशन इम्पसिबल नङा होमबा दे मिशन इम्पसिबल बानायनोसै दे नोंबो आखाइ हर दे जेरैबाबो सोमसिनि हाबाखौ केन्सेल खालामनांगौ अके